आरोबाव दिनै बङाइगावआवहाय हमनो बा कमल कुमार पान्थियानावहाय आमुल थाजा डेट एक्सपायार जानायखौ दिनैहाय बोखांनो हालायबाय आरो जाय सारमोना बेखौहाय बोखांनो हादों बिनि थाखाय बिसोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुंहरबाय आरो आंनिनो आंगो लोगो आदा बाजै बिब' बिनानाव बिदा फंबाय आयं आनै मादैमोन जाहाथे माबा मोनसे जाग्रा आदार जायोब्ला माबा मोनसे जाग्रा माबा मोनसे लोंग्रा जिखुनु खायद'आनो होन बेखौ जाहाथे नोंसोरो डेटखौ सिगां थारिखखौ बा अक्ट'खौ नोंसोर जाहाथे चेक खालामनानै जायो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौ बुंहरबाय आरो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला सिगां साबस्क्राइब आरो शेयार खालामगोनखौ आङो मिजिं थिनानै थाबाय डेटआ माबायदि डेट टु केनेका आरो सिम्पोल माखासे लानाय जाबाय सिम्पोल माखासे लाबाय आमुल ताजा बेनि डेटआबो आलदा बेनि डेटआ आलदा आमुल ताजा रसिदी बान्धिब रसिदी बान्धिब सिम्पल আৰু এইটো ল'ব এইটো হা হা এইটো কি ল'ব এইটো বেলেগ ডেট বেলেগ না এইটো